बेयो दुखुनांथाव बाथ्रा आं गिबियावनो दुखु मोननायखौ फोरमायो गुबैयैहाय रन्जन दैमारिया एनडिपिनि सासे गायसनगिरि आफादगिरि बिथाङाबो बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोना हाबा मावबोदों नाथाय बाथ्रा जाहैबाय जोङो नंगौ थांनाय 2020 मायथाइयाव आरो 24 जानुवारियाव गोदान दिल्लीयाव भारत सरकारजों आरो बर'फोरनि माहारि आफाद ड्राइभार फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा थामथि बर'नि गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन बेवहाय रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै लांनानै बिथांखौबो मुंसाइ होनाय जादों जों सानदोंमोन मुंसाइ होहैलायनायसिम जेराव लांबाय बिथांखौ होमबा एक्सकिउस खालामबाय दायदसफोरनिफ्राय बिथाङा माने मोनसे बेरेखा जि मोनसे दाय होजानानै बेयो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बेनिफ्राय बिथाङा लामा मोनबाय होननानै जों फोथायदोंमोन गमामायैनो नाथाय मा जाफैखो फैनानै जों नुबाय मा गोरोबथानि माखासे सान थांनायनि उनावनो बिथांखौ आरो जोबना दोनफिननाय जादों बे दुखुनांथाव बाथ्रा दा बाथ्राया जाहैबाय जोङो जाय आफादफ्रा जयै जोङो गोरोबथायाव सागान होदोंमोन दिनैसिम जोङो बे गोरोबथाफोरनो माने गोरोबथायाव सागान होगिरि आफादफोर आरो जोङो दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो ज' जानानै बिथांखौ जे सख'नांगौ बा गहोनांगौ जोबथेसालिनिफ्राय बे आयदायाव जोङो दिनैसिम जयै रायलायनायानो जायाखिसै दुखुनांथाव बाथ्रा आरो दिनैसिम जोङो जायफ्रा बायह्रायाव दङ दैदेनगिरिफोर सागानगिरिफोर जोङो बुंनो थाङोबा दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टारानो जा प्राइम मिनिस्टारानो जा जों खावलायहैयाखै बुंहैयाखै जे बिथांखौ हगारनांगौ होननानै दा बे दुखुनांथाव बाथ्रा जादों ओंखायनो आं खावलायनो लुबैना बे थागोन थाबैनो जोङो जायफ्रा सागानगिरि बिथां प्रमद बर' जाय बिटिआरनि दिनैहाय गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि दैदेननायाव बा जोङो गासैबो जायफ्रा सागानगिरिमोन थांनानै खेबसे दिल्लीयाव थांनानै जोङो आं सानो न'खर बिफाननि मन्थ्रिखौ मोजाङै बुंहैयोबा प्राइम मिनिस्टारखौ जोङो खावलायहैयोबा राजखान्थिनि मोनसे दाबि बा जों नारसिननाय खालामहैयोबा माबा मोनसे लामा ओंखारगोन आंहा फोथायनाय दङ बाथ्रा बेल' दा सिगनेटारि अर्गानाइजेसन हिसाबै दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि हान्जाफोर मोनब्रै आरो खौसेथि बर' सुबुं आफाद ज' जानानैबो दिनैसिम खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव बोसोरसालियाव आलासि महरै बर' गावहायुङारि सोद्रोमा हिसाबै बर'फोरनि माखासे राव रोङि राव रोंनाय गोबां जेंना बेफोरनि सायाव नोंथांमोननि काउन्सिलाव मा खामानि मावगोन होननानै खोला गवालपाराथ' नङा खोला कामरुप जिल्ला आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि सेथि बोसोरसालिया जथुमा दिनैहाय गेवलांमेल बेयो चौधुरीघाट लुथुमापारा खेल फोथार गोबर्धन बेवहाय जादों साननैनि हाबाफारि लानानै 19 आरो 20 अक्ट' दिनैथ' जोबथा सान बेवहाय आंखौ मेल बेखेवगिरि हिसाबै लिंहरदोंमोन नुजाफैबाय फैनानै खोब मोजां मोनदों राय राजाफोरखौ लोगो मोनफैनानै जेंनाफोरखौ मोनथिफैनो मोननाय जादों दा बाथ्राया जाहैबाय सासे मेल बेखेवगिरि हिसाबै जि जेंनाफोरनि सायाव आं दायनैसो बाथ्रा बुंदों रायजो राजाफोरनो मोनथिहोनाय जादों बेखौनो आं बुंदों राव रोङियाथ' बर'नि गेजेराव गोबां जिल्लायावनो दं जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेरजोंनो बै समाव सोमावसारनाय समाव बा जों हाबा मावबोनाय समावनो बेखौ जों रोखा रोखा जाबोदों मोनथिबोदों बबे जिल्लायाव गोबां अनजिमानि राव रोंगौ रोङा बे जोंनो मोनथिखालायखायामोन दा समना फैबाय मोनसे मा जे जोङो काउन्सिल मोनफैबाय काउन्सिल मोननायनि उनावहाय जोङो दिनै रायजोनि थाखाय जौगानायनि खामानि मावनांसिगौ नाथाय सरकारा माखासे जाहोननि थाखाय रांखौ हरनो हायाखै बे हायैनि जाहोनखौथ' बुंनायानो जाहैबाय जे थांनाय बोथोराव बोसोरनिया जानोसै कर'ना भाइरास कभिड-19नि थाखाय बिश्व बा बुहुमनि रांखान्थि हालोदा जौख्लबदों आरो बिनि थाखायनो भारत हादरावबो रांखान्थि हालोदा बारा मोजां नङा आरो बुहुमनि रांखान्थि हालोदा जौख्लबनायलाय जोंनि भारत हादरनि रांखान्थियाबो गोहोम गोग्लैफैदों आरो बे गोहोम गोग्लैनायानो जोंनि आसाम रायजोआवबो दा गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव थाब जोंनो रां हरनो गोसो दंब्लाबो हायाखै बेखौ जों बुजिबोदों बा मोनथिबोदों दा अब्लाबो जोंना मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थाबैनो नैबे फेब्रुवारि दानाव रांखौ हगारगोन होननानै बुंदों हरगोन होनना बुंदों जोंनि काउन्सिलावहाय दा रांखौ मोनोबा मा मावगोन मा मावा बेथ' जोंहा माने माखासे
बिथांखिफोर लानाय दंखायो बेनि थाखाय जों सरकारनोबो गथायना होखाबाय बिथांखिफोरखौ बेनि सायाव खालामो दा बाथ्राया जाहैबाय राव रोङै बर'फोर जोंनि बर' फिसाफोर जेराव रायजो जानानै दङ बिथांमोनाबो दिनै गोसो जाबाय बे रावखौ रोंनो थाखाय बुजिनो थाखाय मोनथिनो थाखाय बेखौ लानानै बिथांमोनाबो रायलायदों बुंदों जोंखौ खावलायदों जे जोंनो बर' राव रायलायनायनि रोंनायनि मोनसे खाबु खालामना होनांगौ खाबुआ बेखौनो खालामदेरनायखौ लुबैदों बिजोंखौ थिसननायनि आगोल नंथाराबाबो बर' राव सोलोंनायनि मोनसे सोलोंनायनि खाबु होनांगौ होननानै जों खावलायदों जों बुंदों बेयोथ' जोंनि आगोलावनो जोङो बुंनाय बायदि बर' थुनलाइ आफादाबो थांखि लाखानाय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसाफोर खौसेथि बर' सुबुं आफाद जों रायलायबोबाय थाखानाय दा बे खाबुखौ जोङो होनो थाखाय जोङो रायलायगोन आरो जोङो थाबैनो बेखौ मा मावनो हायो बेनि थाखाय राव सोलोंनायनि थाखाय बर' रावखौ सोलोंनायनि थाखाय जों खामानि मावो बाथ्राया दा बे जोङो सरकारनि फारसे जोंनि खौसेथिखौ लाखिनानै जा नारसिननांगौ जोंनि दाबि माखासे आद्रा थानायखौ जाफुंहोनांगौनि बिबान थाबाय ओंखायनो दिनै बर' रावा जेराव आसामाव दुलाराय आसामाव बाहायजायाखै वायरास जोंनि बर' रावा भारत संबिजिरजों गनायथि मोननाय मोनसे रावसै ओंखायनो मालायाबो थांनानै थादों रावा गुबुननि रावखौबो जों हिंसा खालामा जोंखौबो हिंसा खालामनाङा जोंनि रावाबो दावगानांगौ मानोना दिनै बुंनो थाङोबा नर्थ इस्टआव बुंनो थाङोबा बर'आनो ट्राइबेलनि गेजेराव नाम्बार 1 बा बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारि बे हारिनि रावा दिनै जि मोनसे मान मर्यादाखौ मोनबाय भारत संबिजिरजों गनायथि मोनबाय बे रावा दुलाराय आसामाव बाहायजानांगौ जों बेखौ लुबैगोन आरो बे जोंनि दाबि थागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो जों हास्थायो बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिला बेखौ जोङो लुबैयो आरो बेजों लोगोसे फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि जि खाबु बा दिनैहाय सोरबा रिटायारमेन्ट जालांबाय सोरबा थैबाय बे जि मोनसे गोमालांनाय बा जि मोनसे साख्रि मोननांगौनि खाबुफोर बेखौ जोङो आसाम सरकारा जों लुबैनाय बायदि जोंनि आफादफ्रा लुबैनाय बायदि बर' हारिया लुबैनाय बायदि जुदि मावना होयो जा बेवहाय बुंनाय जेबो गैया नाथाय जोंनि नुनायाव एसे दुखुनांथाव बियो ओंखायनो जोङो सोमावसारनायनि बाथ्राफोरखौ दा एसे एनै बुंनोबो गोनां जादों आरो गमामायैनो सुफुंना होनो नागिरथाराबा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव बे मोनसे बिगुरास मोनसे मुभमेन्टनि महरखौ लानो हागौ मानोना दिनैहाय कार्बि आंलंनि मोनसे जि हाजारि ट्राइबेल गनायथि मोननायनि बर'फोरखौहाय बेबो जाफुङाखै बे गोजाम दाबि आरो बे गोजाम दाबियानो दिनैसिम जाफुङाखै आरो फारसेथिंजाय दिनैहाय जोंनि राव थुनलाइनि जोंनि हारिमुनि जि बाथ्राफोर बुङो बेखौ सरकारा जेरैबायदि मावफुंना होनांगौ बिनि फारसेबो जोङो बारा गोसो होनाय नुवाखै बेबो मोनसे दाबिहाय NDP सारेन्डारनि आरो एक्सबिएलटिफोरनि जि मोनसे रिहेबिलिटेसन खामानि बेबो दिनैसिम जाफुङाखै दा बेफोर गासै साख्रि बाख्रि मोननायखौनो बुं बा जोंनि रावनि बाहायनो मोननाय मोननि बाथ्राखौ बुं जोंनि सोलोंथाइ बाथ्राखौ बुं गासैबो माबाफोरखौ लानानै जोङो सोमावसारनायनि लामायाव हयथ' थांनांनो हागौ जुदि सरकारा जोंनि दाबि दावाफोरखौ खोनासंनानै सम थानायावनो सुफुंनानै होआब्ला बेखौ जोङो रोखा